दिनै 2026 मायथाइनि 30 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ आथियाबारि रेन्जनि रायमना माहारियारि पार्कआव बिटिसि हाग्रा बिफाननि मावथिफोरजों गावथारजानाय फुंखा बसुमतारिखौ जोबथा बिदाय होबाय। जोबथा बिदाय होनायाव बारग' एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाथिहैदों। दिनै उदखारि बेरेखा सान जोहोलाव सोमला बसुमतारि बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिना चिरांनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारि पार्कआव फालिनाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारि बिथांनि मांखरसालियाव 30थि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै उदखारि बेरेखा सान फालिदों। बे हाबाफारियावनो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे राजखान्थि आफाद आरो राजखान्थियारि नङै आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै जोहोलाव सोमला बसुमतारि बिथांनि मांखरसालियाव बिबारजों मान बावदों। बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया कमिसन फर साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल टार्मिनलजि CSTT नि चेयारमेनखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमहैदों। फिन आरोबाव सोराङाव फैदों चिरां जिल्लानि साफागुरिनि फ्रेन्स धाबायाव सोलियो इनाय आइजो देहा फालांगि। गुबुन गाज्रि खामानियाव लोब्बा जानाय थासारियाव मोगा-मोगि केमेरायाव सेबखांनो हायो नुथाय। साफागुरिनि माखासे धाबायाव सोलिदों आइजो देहा फालांगि। धाबानि सिङाव बन्द खथायाव जौ लोंनानै आइजोजों इनायै आथोनारि फालांगि सालायदों माखासे धाबानि बिगोमाफोरा। आसामनि दैबानानि अलखदनि समाव JSW ग्रुपनि मासिगिरि सजन जिन्दालआ मदद होनो आवगायबोदों। आसामनि दैबाना सैनांनाय सुबुंफोरनि अनसुंथाइनि थाखाय CM अनसुंथाइ थुबिलाव 5 कौटि रां हरदों सजन जिन्दाल बिथाङा। मस्ट वान्टेड माओवादी दैदेनगिरिखौ खानो हादों झारखान्डआव। झारखान्डनि धनबाद गिरिसीमानिफ्राय खादों मस्ट वान्टेड गोजौ थाखोनि माओवादी दैदेनगिरि मिसिर बेस्राखौ। आसामनि सिमायाव आयेन बेरेखायै हाबनो नाजानायाव सा 18 बांलादेशीफोरखौ हमनो हादों। MCLA दावबायसा बर' बिथांनि गोख्रों सोंथि। बर' सुबुंखौ गुलि गावनानै BTCनि हाग्रा बिफाना मा फोरमायनो नागिरदों? रुनिखातानि जाथायाव थरसेबो गुलि बेराखै, नाथाय बर'फोरखौल' मानो टारगेट खालामदों होननानै MCLA दावबायसा बर' बिथाङा गोख्रों सोंथि समाजारि बिजोंनि गेजेरजों। बे सोमोनांथावना मास मोननैसोनि सिगां रुनिखातायाव दंफां खावनायनि सन्देहआव स्पेसिफिक मोनसे कमिउनिटिनि मानसिफोरखौ बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ रुनिखाता रेन्जआव हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौनो रायजोफोरा रुनिखाता फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबनानै हाथियार पर्यन्त बिथांमोना सेनानै लांदोंमोन। नाथाय बेयाव थरसेबो गुलि बेराखै। दिनै जोङो सन्देह बिटिआर ओनसोला बर' माहारिखौ फोथांनो थाखाय, बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नङा नामा? बर' माहारिनि थाखाय नङा नामा? दाखालिनि बे कुसुगाव डिभिजननि सिङाव आथियाबारि रेन्जनि सिङाव जानाय जाथाया बर' सुबुं खायसे गावबाय नामा? दा बिनिफ्राय मा फोरमायनो नागिरदों? दा जों बेखायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदि जाथाया जागासिनो दङ। बै समनिफ्राय हाग्रा सिफायनाय, दंफां दाननाय, दंफां खावना लांनाय माखासेखौथ' हमदों, नाथाय बिथांमोनखौथ' गावाखै। बावैसो सिगां गल्डेन लेंगुर, जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जोबोद गौरब गोग्गानाय, जोंनि ओनसोलावसो बेयो मोनो, गुबुन ओनसोलाव हयथ' बेखौ गोबाङै मोना। दा बे सनालि बान्दर, सना गाबनि मोख्रा, जायखौ जों गल्डेन लेंगुर होननानै बुङो, बेखौबो खावना लांनाय जाथायाव माखासे मानसिखौ खानो हादों, नाथाय बिथांमोनखौथ' बिदि केपिटेल पानिशमेन्ट होआखैमोन। नाथाय दाखालि 28 जुलाइनि जि जाथाय, बियो बिथांखौ जाय मुंख्लं जाबाय बा रुंसारि जाबाय, बेखौ बिदि केपिटेल पानिशमेन्ट होनो हानाय जायाखैमोन। आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामाखै? मानो सुचना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना? बिथांमोनाथ' आगतिया जेबो इनफरमेसन होआखै। आरो ओरैनो जोंनि ट्राइबेलनि माखासे जनगोष्ठी आरो खायसे जनगोष्ठीया फरेस्ट आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानो हानायनि मोन्थाय दङ। दा बे हिसाबै बे गावनाय जाथायखौ जोङो निन्दा खालामदों। आरो न'खरा जिहेतु गोरिब आरो न'खराव सासेल' फिसाज्ला दङमोन, बिथाङा बिसिबो दङमोन, उन्दै सासे खुदियाबो दङमोन। दा बेखायनो बिसि लोगोसे बिमा बिफा आरो न'खरा सोलिनो हानो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे 1 कौटि रांखान्थि अनसुंथाइ होयो, बेखौ जोङो दिनै दाबि खालामो।
क'क्राझार डिस्ट्रिक्ट सरलपारानि सिङाव थानाय माइनावफुरि गामिनि फुंखा बसुमतारीखौ फरेस्टनि मानसिया इनायै गावथारदों। गोबां रायजो राजाफोरा ओंखारनानै जोबोद रागा जोंनाय फोरमायथिदों आरो माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायदों। गावसोरो फरेस्टफ्रा फैनानै डाइरेक्ट गुलिसो गावफैदों। ओमफ्राय बियो मैयानि 3टा बाजियाव जादों। ओमफ्राय मानसिखौ पुलिसफोरनो इनफर्म लानोनो जोंनो खबर लागाय। ओमफ्राय पुलिसफ्रा दिनै दासिमबो बख'वाखै। बियो जोंनो बे जाय फरेस्टआ गावदों जोंनो बेखौ मानसिखौ नांगौ। जोङो मानिया बिसोरो बुंदों गावसोरजों गावलायनानै बेबायदि जादों होननानै जोंथ' बिदि फोथाया। बे मानसिया बेबायदि नङा, दागबो गैया। डाइरेक्ट थांनानै खर'आव नैबाव गावनानै मेगनजों मेलेम गलायनाय बिसोर गावसोरनो गावदों फेस टु फेस। जोङो दा थांनानै नुहैबाय मेगनजों बिसोरो आइनाव जायाखै। जों मानिया। आंनि बेवाइ जायो, आंनि बेवाइ आंनि न'नि मानसि। दा बिसोरो बुंदों फरेस्टआ फैनानै गावलायफैदों होनना बुंदों, नाथाय बिदि गावलायाखै। डाइरेक्ट थांनानै बेखौ खर'आवनो गावदों ना। बेबायदि अबस्था खालामदों मानसि। बेनो फास गिबि खेबनि न'आव एसे नांगौ होननानै मावहैदोंमोन आरो ना। न'आव आद्राखाय न'आव मावहैनो, न'आव नांगौ ना मावनो एसेल' मावदों। ओमफ्राय फरेस्ट न'निफ्राय मावदों। बेखौ जे फैनानै बेबायदि गावफैनांगौ बिदि आथिङाव गावनानै बेयो माबा मोनसे खालामनानै लाना थांगोन। नाथाय दाउ माबायदि गावबाय गावसे गावना गावसोर फरेस्टआ फैयाखै। दासिमबो नुजाफैयाखै। जोंनो बिसोरखौ नांगौ। जोङो मानिया। आंनि बेवाइ बियो, आंनि मानसि। मानो बिदि खालामनांगौ फरेस्टफ्रा? हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ खोमानांनाय फुंखा बसुमतारीया पिकनिक स्पटआवसो दखान होयोमोन। बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनांगौ आरो दुखुथिया न'खरनो सोरखारा थाबैनो अनसुंथाइ होनांगौ। दुखुथिया न'खराव बाहागो लाहैनानै क'क्राझारनि बारग' MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन। फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन। बा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों। माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोर हमखादों, बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों, बेबायदि जेबो बेबायदि गैया। आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोङो बुंदों। मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि EM बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों। माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै। दा बेयो नंखायथार। बे बाथ्राया बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो, बेखौ जोङो खावलायदों। आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो। सोरनि थिननायाव बे जाखो, सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन, बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो, बेनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों। आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायदों जे बिथाङा सासे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होग्रा सासे सुबुंसोमोन। बेबायदिनो मालाबा हाग्रायाव मैखुन लायनाय, मैगं थाइगं लायनाय बेबायदि थाङोमोन। सम हाग्रा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो थांखायोबो सरासनस्रा। थिग बेबायदिनो बिथाङाबो थांदोंमोन। बिथांजों लोगोसे 3 आरो गुबुन लोगोफोरबो दंबावोमोन। बिथांमोना गिनानै खारदों आरो खारग'नो हादों। नाथाय बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा माने गोरलैयैनो हमदों। बे दुखुथिया न'खरखौ जोङो नायदोंमोन आरो दिनै बिथांनि गोथै देहाखौ फबदों। बे फबनाय हाबाफारियावबो जों बाहागो लाहैदों आरो दुखुथिया न'खरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायलायबोदों। बेनिखायनो जोङो बे गासै जाथायखौ नुनानै जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों। UPPL पार्टिनि जानानै आरो आङो बारग' MLA जानानै, जिहेतु मानसिया आंनि समस्तिनि मानसिमोन, बे जाथाया आंनि समस्तिनि सिङाव जानाय, गतिके बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आं खावलायदों। आरो दुखुथिया जे न'खर, बे न'खरनो थाबैनो जाहाथे सरकारा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि राहा लामाखौ जेन' खालामो। फुंखा बसुमतारीखौ गावथारनाय जाथायनि सायाव खुगा बेखेवदों BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा।
গোৱালপাৰা হত্যাকাণ্ড আমিও শুনিছোঁ, কিন্তু সেইটো হ'ল আমাৰ ডিপাৰ্টমেণ্ট ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আছে, ইহঁতে চাব নিশ্চয়। ল এণ্ড অৰ্ডাৰ কথা আছে, ল এণ্ড অৰ্ডাৰে এইটো চাব কোনে কৰিছে কেনেকৈ হৈছে। এইটো আমাৰ হাতত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট হিচাপে আৰু ল এণ্ড অৰ্ডাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ইহঁতৰ লগত আলোচনা কৰি পেলাই এইটো নিশ্চয় কিবা এটা ব্যৱস্থা ল'ব। এইখিনি কথা আইনগতভাৱে চাব, কিয় হৈছে কেনেকৈ হৈছে সেইটো নিশ্চয় ল এণ্ড অৰ্ডাৰে নিশ্চয় চাব।